आच्छा होमबा दानिया साबसिन ना गोदोना साबसिनमोनब्रा? दानिया साबसिन। गोदोनालाय माबायदिथोमोन? गोदोना बदमास मोननिफ्राय गारनाय जाबाय। मायदि महरफ्रालाय मायदिमोन गोदोना? महरालाय मोजांमोन आरो गोदोनिया। गोदोना। आच्छा होमबा दाथ' नोङो जेनेबा फार्स्टआव गार' लाबाय दायो मिरि दानिया मोजां। ओमफ्राय आखौ माबा मोनसे प्लेनिं दंबाय नामा बर' हारसा नेपालि? गैलालै बिदि दा। हा? गैला दा। खेबसे लाबावनोसैलां होननानै। आं सानलालै बिदि सान। होमबा नोङो दा बेलेग हिन्जाव लाबोनो गोसो दंबायो होमबा? गैलालै। गैला लाला लालालै दा। मानोबा? बोराय जाबायलै एसे रबबाय दा। रबबाय। एसे रबबाय। रबाबा लाबावगौमोन नामासै? लानो गोसो गैलालै दा। गोसो गैला। बिदि ओमफ्राय दाना होमबा दा बयनिसिमबो बेरेफुंजानि आङो दायो नैबे बे गामियाव गोजोनफारा आरो बिथांमोननि रायजो जानाया खै बोसोर जाखो आरो मोनसे समावथ' बिथांमोनहाथ' गोजोनफारा होननायखौ आंबो सा ससेनिफ्रायसो खोनादों आरो मिथिदों आरो खिन्थु बेसे समनिफ्राय दिनैसिम गोजोनफारा मुङा थाफैखो आरो बबे बबेनिफ्राय मानसिफोरा बेयाव फैनानै रायजो जाफैखो आरो बेयाव सासे जोंहा फंबाय ओरैबायदि सासे मोजां फंबाय लोगो मोनबाय आङो जों फंबायजों माखासे खोथा फंबायनि जारिमिनखौ एसे सोंनो आं फंबायनाव माखासे बिराद गिदिर गिदिर जारिमिन दं आरो बे आंजों रायलायगोना रायलायाथाय माखासे सोंनो आं नै फंबाया आंनि खाथियाव दंखायो फंबायजों फंबायना मा नामब्रा? आंनालाय बुहुमला बर'सोलै। बुहुमला बर' ना? आच्छा नोंनालाय फेमिलि साबेसे? आंना हिनजावा गोदोथ' सानैमोनलै दा बेलेग लाबायना गारनानै दोनबोबाय आं। गोदोबो सानैखा? नङा गोदो सानै नङा सासे गारना फैबाय आं। आच्छा अबाव गारना फैखो? जुनाय। जुनाय? हाब बिदिबो गारजालायो? सोर गारनाय? आंसो गारदों। मानो गारखो हिनजावखौलाय? हिनजावा एसे बदमासमोन ना। मायदि बदमास? बदमास माने बिदिनो बदमासखायनो आं गारनाय जादों। आच्छा मा गथ' साबेसे दंमोन? सानै। गथ'फ्रा दालाय अबाव दं? गथ'आ गावजों सासे आंजों सासे। आच्छा भाग रानलायबाय आरो? भाग रानलायबाय आदि रानलायनाय जाबाय। आदि रानलायबाय आरो दा ओमफ्राय हिनजावालाय बहा दंफैयो? दा आवगायनि जोंहा दा माबायावनो दं जुनायावनो दं। मा मानसिमोन बेलाय? गार'। गार'? नों बर'खौ मोनदिया होमबा? बर'खौ मोनाखैलै। मानोबा? जा खाफालावनो गैया खोमा बर'नि। ओमफ्राय दालाय हिनजाव दंना गैया? दा बेलेग उन्दै हिनजाव दंबावो सासे। उन्दैबाव? आच्छा बेलाय मा जाथि? बैसां। बैसां मानसि? आच्छा खै बोसोरसो जाखो नोंना हाबा जानाया बे बैसांजों? बैसांजों 8 बोसोरसो जाबाय। 8 बोसोर। आच्छा होमबा दानिया साबसिन ना गोदोना साबसिनमोनब्रा? दानिया साबसिन। गोदोनालाय माबायदिथोमोन? गोदोना बदमास मोननिफ्राय गारनाय जाबाय। मायदि महरफ्रालाय मायदिमोन गोदोना? महरालाय मोजांमोन आरो गोदोनिया। गोदोना। आच्छा होमबा दाथ' नोङो जेनेबा फार्स्टआव गार' लाबाय दायो मिरि दानिया मोजां। ओमफ्राय आखौ माबा मोनसे प्लेनिं दंबाय नामा बर' हारसा नेपालि? गैलालै बिदि दा। हा? गैला दा। थिग गैयाना बिदि लाग्राया लाबाय थायोना लाबोनो बोराय जाबाय एसे। होमबा नों सानो नामा जेनेबा आङो गार' लानानै बे गार'खौ गारनांबाय दा मिरि लाबाय मिरियाबो माबायदि नोंसोरनि खोथाखौथ' जोंथ' मिथिला दा गोसोआव सानो नामा नों बर'खौनो खेबसे लाबावनोसैलां होननानै? आं सानलालै बिदि सानला बिहामजोफोर मोनबाय नामाब्रा? बिहामजो मोनां जासिगोन खोमा सासे गुजरातआव दङ। गुजरातआव? वाव मोजां खोथा माथो। हिनजाव गिदिरनि। हिनजाव गिदिरनिया नों सानो नामा मालाबा जेनेबा बै समाव नों बैखौ जेनेबा गारलायलायनायनि उनाव बोसोरबेसेनि उनावहाय नों बे हिनजावखौ लानाय बैसांखौहाय? बैसांखौ लानाया बोसोरथामसोनि माबायाव लादों। बोरै बोरैथो मोनबोखो नोंलाय बेखौलाय बैसांखौलाय? बिसोर गामियाव बे ओरैनो मिस्थ्रि मावलाबाय थायोमोन ना। ना बेबो माने हौवा गोनांखामोन नामा? हौवा गैया ना। हौवा गैयामोन? होमबा नों बोरै बोरैथो प्रप'ज खालामलायना मोनबोखो? एसे आजिखालि मबाइलनि जुग नालाय। आच्छा मबाइलजों एसे रायज्लायलाबायबाय थाबाय बेयावनो लिंनांबाय आरो। आच्छा बेबायदि आरो ओमफ्राय दा जेनेबा नोङो नोंसिना मा गामि बियो? जोंना गोजोनफारा। गोजोनफारा। आच्छा नोंसिना जोनोम जायगाया बेयावनोखाना? जोंना आंना जोनोम माइहै नङालै। अबावथोमोन? डाइरेक्ट कामरुपआवसो। कामरुपआवसो? आच्छा होमबा नोङो दा बेलेग हिन्जाव लाबोनो गोसो दंबायो होमबा? गैलालै। गैला लाला? लालालै दा। मानोबा? बोराय जाबायलै एसे रबबाय दा। रबबाय? एसे रबबाय। रबाबा लाबावगौमोन नामासै? लानो गोसो गैलालै दा। गोसो गैला? बिदि। ओमफ्राय दाना होमबा दानिया माबायदि अनो नोंखौहाय? अनलायलायना थायो जों दा। मालाबा नांलायलायबा बुङो नामा हिनजाव गुन्दा मा गुन्दा नोंखौहाय हिनजावा? बिदि बुङालै। बिदि बुङाना? बुंमारा? बुंमारालै। मानो बुंलाबायनो। बिदि आरोना ओइ दा जे नों बुंनो सानो नामा दा जे हिनजावफ्रा जे एकदम गोदान गोदान हिनजाव हौवा लालाबायना खारो नों बैफोरबायदि हिनजावखौ मा बुङो नों दा? बिदिखौ दा मा होनबावनो बिसोरखौथ' एसे बदमास बायदिसो होननांगोन ना मालायनि हिनजावखौ लाना खारनायखौ। ओमफ्राय हिनजावफोरखौलाय माथो होनो नोंलाय? हिनजावफोराबो बदमासानो। बदमास आरो मा जाबाय ना आङो बेयावहाय ना गोजोनफारा गामियाव ओरैनो बेरायनो फैदोंमोन आङो फंबायखौ लोगो मोनबाय दिनैहाय जाहैबाय माने जोंहा लोखि गार्जाबो जाहैबाय लोखि गार्जायाव लोखि गार्जा बुंनाय गोरोन्थि जादोंलै सरि बे जाहैबाय गार्जानि
ओंखाम गोरलै जानायसो आरो गारजा नङा आघन मासनि ओमफ्राय बेयावनो जा बे फंबायखौ लोगो मोननायजों आङो सानबाय थादोंमोन बिथाङा आं खोनाबाय थादोंमोन आरो हिन्जावा सानै सिगाङाव सासे लाखांबाय आरो दा सासे लाबाय होननानै बेखायनो आं एसे रायलायनानै बे फंबाया बुंबाय आरो माने किसुमानाव खाफालावबो लिरनाय थायो किसुमाना माने बैसो जाबाबो हिन्जाव लानो होनबाबो लानो हाया आरो किसुमाना माने मा जाहैबाय हिन्जावखौ गारनो होनबाबो गारनो हाया आरो किसुमाना मा जाहैबाय माने गावनि माखासे साननायफोरा जाफुंजोबा थिग बेबायदिनो माने खाफालाव मोनफा मोनफा लिरनानै हरनाय थाखायो आरोखि बेखौ जों माने बुंनानैथ' जेबो फार मोना बे जाहैबाय माने भगबाना जा खालामो जों बेखौनो फालनखौ खालामखानांगोन आरो बिनि बेलायावनो दिनैहाय नैबे आङो फंबायजों फैनानै एसे माने फंबायनि माखासे खोथा रायलायबाय बिथांमोननि गामिया दायो एसे गामियाबो फिसासो बारा गिदिर नङा खैगस दं नोंसोर गामिया 24 घर ना आदसा ओरैनो बेयाव माबा बे गोजोनफारा गामि जेनेबा गायसनना खै बोसोर जाखोलै 1983 आवसो ना 1983 सुरु जाजेनबाय आरोखि सोरलै बे गस्ला गानबा बुयो फाग्ला जागोनलै बे र' आदाजोंसो रायलायनोसै आङो ओरैजाय ओइ आदा नोंसोर गामिखौ मा गामि दंमोनलाय गोजोनफारा नोंनालाय फरियाल साबेसे साब्रै नोंना बबेनि बाजैया लालुखिनि आफा बेसे गोबाव जाखो नोंना हाबा जानाया मालाया दानि सानै लादों होनना बुंबाय नोंलाय गोसोआव मा सानो आं बेफोरखौ सिमां नुवालै सिमां नुवा सानै लाग्राया मोजां ना गाज्रि सानै लाग्राया एसे बानलु संख्रि मालाबा खेथ्रआव नांलाय खमलायबा एसे खोन्थासे बाथ्रासो ओंखारलाङो आरो मियाफ्रा सानै साथाम लानानै मालाय आसामखौनो दखल खालामनो नागिरबाय नोंसोर बे सासेखौनो लाबाय थाबा बोरै जानांगौ जाखो नों मा बुंगोन दा माथो माबा जुमाय लोंना मालाबा बुंथाबा माथो बुलायलायनोसै खारो ओरैबायदि जायो आरोना आदसा जेनेबा मोनसे खोथा सोंनाय जेनेबा जोंनि नैबे बर'नि नेमफ्रावथ' जेनेबा सानै साथाम लानायाथ' बा जोंनि बर'नि नेमावल' नङा बे माने एसे अफराद आरोना बिनि बेलायावनो आं नैबेखौ बुंनो नागिरदों आरोना फ्राय जे दानि माखासे हौवा हिन्जावफ्रा हाबा जानाय आरो हाबा जानाय हौवा आरो हिन्जावफ्रासो बांसिन माने उपद्रब जादों बे मानि थाखाय जादों बायदि सानो नोङो माने बेफोरखौ जोङो बारा मिथिया जों खिन्थु मबाइलाव नुयो आरो बेफोरबायदिनो जोंनि बे सानजा साइडखैथ' बारा जाया आरो सोनाब साइडखैसो बांसिन नुयो जों बेफोरबायदि जानायखौ मानो होनोब्ला ओरै क'क्राझार टिकेटजुलि बेलसिरि गुफुर बेफोरखौ खोनाबाय थायो आरो जोंनिया दा जानाया इन्टारनेट जुग नालाय मबाइलनि दिन बेखौ काहा लंखाजोंबो रं नाम्बार जालायनानै बेफोरबायदि दावराव दावसि जालायो खारलायलायनाय जायो बेफोरबायदि जायो आरो थारमाने सोरबा बायदिया हौवाया दाबसेयाव हिन्जावा दाबसेयाव बेफोरबायदि जालायनानै बेफोरबायदियावनो हौवा हिन्जाव गालायलायनानै थांलायलायनाय चान्स जायो आरो ओमफ्राय नोंना नायना लायनाय ना जेनेबा गोसोथोलायलायनायमोन आंनो गोसोथोआखै नायनासो लायदों नायनासो लायदों आइजो आफाजों थेवबोथ' नोंसोर मोजां रायजो जाना दंना दङ थेने थेने खाफालनि ओमफ्राय आरो दा बै जाय माने मोजां मोनलायनानै हाबा जाफैनाय बिसोरसो मानो गारलायलायो दाना बेफोरसो बांसिन केलेंकारिखौ नुयो नुनाया मानो जायो बेफोरो जों दिनैसिम बेफोरबायदि जाफेराखै मालाबा बानलु संख्रि खेथ्रआव जाखायो आरो ना बुङा आरो जोङो ओरैनो नांलायबा खमलायबा गथ' गथायनि बानलु संख्रिनि खरसा बा लेखा बायदिसिना बहि खरसाफोर गथ' गथायनाव नङा होमबा एसे हौवा हिन्जाव थख्रा थख्रि जालायो आरो आदसा आं नोंनाव थांसै दाना नोङो जेनेबा मा बुंनो सानो बैफोरबायदि हिन्जाव जेनेबा हौवा थाखानानैबो जे मालाय हौवाजों जे लिलिमाय खालामग्रा हिन्जावफोरखौ नों मा बुंनो सानो बिसोरखौथ' मा बुंनो बिसोरखौ दा गाज्रिबोथ' बुंनो हाया ना बिसोरखौ हायोबा माने खालामनांगौ बेलेग माबायदि बेलेग खालामनांगौ नोंनि बायदिबा मोनसे आयदा लिरनानै जाहोनांगौ आदसा बानलु सिब्र' नों सानो नामा जेनेबा मानि थाखाय बिसोर बिदि एकदम जायो बिसोरो सबबो जाया माने किसुमान जायो किसुमान आरो जेनेबा जायफ्रा जाग्रा बिसोरखौ होनबाय आं थानो हाया जायफोरना माने सबबो हिन्जावबाबो हौवाबाबो एखे नङा नालाय सोरनाबा माबाफ्रा अभार थायो सोरबा खम थायो बेयाव बुंथावा आरोना मिथिखायो मानि थाखाय माने जायो सोरबा जानो दैखौ गांनायखौ माने होजोबनो हाया ओंखामखौ जेसेबां जानो लुगैयो बेफोरखौ होजोबनो हाया बेफोरावनो बेफोरबायदि जानानै खारो आरोना ओमफ्राय जेनेबा आदाया जेनेबा मोजां मोनलायना हाबा जानाय ना नायलायलायनायमोन नोंना आं मोजां मोनलायना हाबा जादों मोजां मोनलायना हाबा जानाय ओमफ्राय दायो बोरै जा खबरफ्रा थिगानो आदसा थेवब्लाबो नों बैफोरबायदिखौ मा बुंनो सानो जेनेबा बेफोरबायदि गारलाय लालायखौथ' मा बुंनो इसोरथ' मिन्थिखाबाय माथो इसोरथ'
बिसोरनो जेब्लायबो थोआ माने थोआ बहुत माने ओरैबा ओरै संख्रि बानलु साखिग्रा बेफोरबायदि आरोखि नङा होमबा ओंखायनो नों बिदिखौ मोजां मोनो ना मोना आं मोजां मोना मोजां मोना जुदि बेफोरबायदि समाव जानाय समाव जुदि मोनबा माबायदि खालामगोन नोङो आङो एकदमबारे खालामगोन आं गोसोबायदि खालामगोन आं ओरैबायदि आरोखि माने जोंनानै थाखायो आरोना जोंनानै थाखाय बुंथावा आरो बुंथावा आं गोसोबायदि खालामगोन गोसोबायदि नों मादि बिदिखौ मबाइलफ्राव नुबा माबायदि जोङो फालाय बोरैबाबा मोजांबो मोनो बोरैबाबा आंबो जोङोबो मोननायबा हामगौलैबो सानलायलाङो आंबो बिदि आरोना आदसा